हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आदुआफोर। बेयो मोनसे कमेडि शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों हेमन्त नार्जारी, दैदेन औवारी, प्रिति नार्जारी, बाबलु नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा आरो एडिटिंआनो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै नायाखैब्ला बिथांमोननि एसबि भिडिअ इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ जोंनि गेजेराव थाब थाब लानानै फैबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना शेयार खालामनानै होदो आरो मोनसे कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा। लोगोफोर, बेनिखायनो आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन दि गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगौ आरो मोनसे कमेन्ट खालामनानै हर आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थानो नाजागोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै, अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। आं बेयाव भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक खालामदो। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।